हेलो लोगोफोर दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बै हादोरनि बादै मोनथिनो लागोन जाय हादोरजों जोंनि भारत हादरनि सोमोन्दोआ बहुत सिगांनिफ्रायनो बहुत मोजां आरो बे हादोरखौ उदांस्रि मोननायाव जोंनि भारत हादरानो हेफाजाब होदोंमोन आरो बे कान्ट्रिखौ मा होनबावनो कान्ट्रि अफ रिभार्स होनना बुंनाय जायो। मानि थाखाय मानोना बे कान्ट्रियाव फिसाबाबो 700तानि बारा रिभार्सबो होयो बेनि थाखायनो बेखौ कान्ट्रि अफ रिभार्सबो होनना मिथिनाय जायो। बे कान्ट्रिनि मुङानो जादों बांलादेश। दानि आं जागायदिनि गिबियावनो मा होनदों बे बांलादेशनि अफिसियेल नामा जादों पिपल रिपाब्लिक अफ बांलादेश आरो बे बांलादेशआव गासै 16 crore पपुलेशन दं आरो बे बांलादेशआ पपुलेशननि बेलायाव वर्ल्डआव 8 पोजिशनाव। ओमफ्राय बे बिसिनि बांलादेशनि 40%आनो टाउन एरियायाव थायो आरो ना मानसिफ्रा, ओमफ्राय 60%आ दिनैसिम गामि एरियायाव थायो बिसिना। ओमफ्राय बे बांलादेशनि 90%आ इस्लामिक धोरोमखौ फालियो, ओमफ्राय जाय 9% बेफोरो हिन्दु धोरोमखौ फालियो, ओमफ्राय जाय 1% बेफोरो आलदा दस्रा धोरोमखौ फालियो आरो ना। बे ढाका होननाया बांलादेशनि केपिटेल, ओमफ्राय बे ढाका होननायखौ केपिटेल अफ मस्जिदबो होनना मिथिनाय जायो वर्ल्डआव। मानि थाखाय मानोना बे ढाकायाव गोगोम बुरजा साइज मस्जिद दं आरो ना, बेनि थाखायनो बेखौ केपिटेल अफ मस्जिद होननाबो मिथिनाय जायो। ओमफ्राय बे सिगांथाराव बे जा बांलादेशनि नामखौ मा होननानै मोनथियोमोननो बेखौ इस्ट पाकिस्तान होननानैसो मोनथियोमोन आरो ना। ओमफ्राय बिसोरो माला उदांस्रि मोनदों बांलादेशआ, बिसोरो 1971आव जेब्ला बिसोरो भारतनि हेफाजाब मोननानै बिसोरो जेब्ला उदांस्रि मोनो बेनि उनावसो बिसोरनि नामा इस्ट पाकिस्ताननिफ्राय बांलादेश जादों आरो ना। बे बांलादेशनि कान्ट्रिनि मेन इनकाम सर्सआ मा होनदों बिसोरनि कान्ट्रिनि मेन इनकामानो जादों एग्रिकालचार। माने बिसोरो बिसोरनि कान्ट्रियाव बांसिन एग्रिकालचार मावो आरो ना। ओमफ्राय बिसोरनाव माइखौ गोगोम प्रडाक्सन खालामो, बिसोरनाव माइ गोगोम प्रडाक्सन खालामनो थाखायनो बिसोरो माइखौ फुरा वर्ल्डआवनो एक्सपर्ट खालामनायाव बुहुत मोजां रल दं आरो ना। बिसोरना माइखौ एक्सपर्ट खालामनानै बिसोरनि कान्ट्रिया फैसा खामायो आरो ना बेनो। ओमफ्राय बुंनो थाङोब्ला मा होनदों बे बांलादेशआव हिनजावफोरनि लाइफआ एफाराब मोजां नङानो। मानि थाखाय मानोना बिसोरनि बांलादेशआव चाइल्ड मेरिज जाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोगोम नुनो मोनो आरो ना। जाय 75%आनो हिनजावफ्रा 18 बोसोरनि उन्दैसिनि सिगाङावनो बिसोरखौ हाबा हरो होनो बे हिनजावखौ। ओमफ्राय बेनि थाखायनो बिसोरनि हिनजावफोरनि लाइफआ मोजां नङा होननानै मिथियो आरो ना। ओमफ्राय ओरैबायदि जाबावनो एखम्बा सासे उन्दै हिनजावसाखौ सासे गोगोम गिदिर बोरायनो फैसानि थाखाय बिसोरना हाबा होनायखौ नुयो आरो ना। माने फैसानि थाखाय बिसोरखौ सासे उन्दै हिनजावखौबो गिदिर बैसोनो फैसानि थाखाय हाबा हरो आरो ना। ओमफ्राय बे जेरै जोंनि इण्डियायाव मा होनदों जोंना दिना सोरांबा माजों जागायदों साहा लोंनानै जोंनि दिनखौ जों स्टार्ट खालामो ना। ओमफ्राय थिग बिदिनो बांलादेशआव बिसोरना माजों स्टार्टिं जायोनो बिसोरना निउस पेपार फरायनानै बिसोरना स्टार्टिं जायो आरो ना। बिसोरनाव बांलादेशआव कान्ट्रिया फिसाबाबो 2000तानिबो बारा बिसोरनाव निउस पेपार प्रिन्ट खालामजायो ना। मानोना बिसोरनि मानसिफ्रा निउस पेपार फरायनो जा मोजां मोनो आरो ना, बेनि थाखायनो बिसोरनाव निउस पेपार फरायनाया बांसिन मोजां। ओमफ्राय बे मोनसे सुन्दरबन्स होननाय मोनसे फरेस्ट एरिया दं, बे फरेस्ट एरिया गोगोम गिदिर आरो ना हाग्राबारि। ओमफ्राय बे सुन्दरबन्स होननायावनो बे रयेल बेंगल टाइगार होननाया बेयावनो थायो आरो ना। ओमफ्राय बे बे सुन्दरबन्सआ इण्डिया आरो बांलादेशनि गेजेराव बे फरेस्ट एरिया रानलायनानैसो आरो ना। बे सुन्दरबन्सनि 60%आनो बांलादेशनि, ओमफ्राय जाय 40% बेफोरो इण्डियानि आरो ना। बेयो बाउन्डारियाव गोलैनाय नालाय बेफोरो रानलायलायनाय आरो ना। बे सुन्दरबन्स होननाय जायगाया ओमफ्राय मानि थाखाय मारै थादों होनदों बे सुन्दरबन्सनि बे जायगानिनो सुन्दरबरी होननाय बिफांनि नामखौ लानानै बेखौ सुन्दरबन्स होननानै दोननाय जादों आरो ना। ओमफ्राय बे बांलादेशखौ कान्ट्रि अफ रिभार्सबो होनना बुंनाय जायो। बे बांलादेशआ फिसा कान्ट्रियाबो बेयाव 700तानिबो बारा रिभार्सबो होयो आरो ना। बिनिनो एसियानि देरसिन रिभार्स जेरै गंगा यमुना ब्रह्मपुत्र बेफोरबो बे बांलादेशजोंनो बोहैयो आरो ना। ओमफ्राय बेफोर रिभार्सफ्रा बुरजानि थाखायनो बिसोरनाव बांलादेशआव बोसोरफ्रामबो गोगोम बाना जायो आरो ना। बे बाना जानायनि थाखायनो बिसोरनि कान्ट्रिया गोगोम खहाबो जायो आरो। ओमफ्राय बे बाना जानायनि थाखायनो बिसोरनि बांलादेश गभर्नमेन्टआ मोनसे गथ'फोरनि स्कुलनि थाखाय बोट कनसेप्ट नावनि स्कुल जेब्ला बाना जायोना होमबा बे टाइमाव स्कुलखौ बन्द' खालामा बिसोरना अलरेडि नावनि स्कुल बानायखानाय दं आरो ना बेखौ। ओमफ्राय बिसोरखौ उन्दैफोरखौ नाव सायाव फोरोङो आरो ना, बेखौ बिसोरना बोट स्कुल होननानै बुंनाय जायो। ओमफ्राय जेरै वर्ल्डआवनो बांसिन कान्ट्रियानो मा होनदों मोनब्रै सिजन थायो, बोथोरा 4 सिजन थायो, जेरै सामार, स्प्रिं, विन्टार आरो आउटमोन। ओमफ्राय बेनि अनगायैबो बांलादेशआव गासै 6था दं आरो सिजोना। ओमफ्राय बे सामार, स्प्रिं, विन्टार आरो आउटमोननि अनगायैबो माबायाव बांलादेशआव दंदेरबावो रेनि आरो कुल सिजन दंदेरबावो आरो ना। बिसोरना सिजोना 6था आरो ना। ओमफ्राय बांलादेशआ कान्ट्रिया बिसोरनि कान्ट्रिया गोगोम मैला आरो ना, बिसोरनि कान्ट्रिया गोगोम मैला। आरो बांलादेशआव गोगोम ट्राफिक जायो, बेनि थाखायनो मानसिफ्रा बबेबा दाबसे जायगानिफ्राय बबेबा थांनोब्ला बिसोरना गोगोम थाब थांनांगौ आरो ना। बेनि थाखायनो बे ट्राफिकआ बांलादेशआव फुरा वर्ल्डआवनो मोनथिजायो, नोंसोरो निउसआव नायबा मोनथिगोन। ओमफ्राय बे ट्राफिकनि थाखायनो बबेबा मोनसे जायगायाव थांनो नागिरबा लेट जायो आरो ना बिसोरना। ओमफ्राय
बांलादेशआव बे मेन ट्राफिक जानाया मानि थाखाय जायो बिसिना रिक्सा आरो बे अट'नि थाखाय जायो आरोना माने बेनि थाखायनो मा होनो बांलादेशखौ माने केपिटेल अफ रिक्सा होनाय जायो मानि थाखाय बांलादेशआव दिनैसिम गोग्गोम रिक्सा सालायो बेनि थाखायनो मा बेखौ केपिटेल अफ रिक्सा होननाबो मिथिनाय जायो आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि बे आंनि बांलादेशनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन शेयार खालामगोन साबस्क्राइब खालामगोन